खुलुमबाय रायजोफोर दे माने आं दिनैहाय नैबे मोनसे जायगायाव फैनानै दंफैयोलाय आरोखि ना बे जायगाया जाहैबाय बोसोरफ्रामबो नोंथांमोना नुलांबाय थाखायो बे जायगानि बैसागु प्रग्राम आरोखि ना बैसागु प्रग्राम जानो थांगासिनो दङ बे बैसागु प्रग्रामाव जोंहा बर'नि मुंदांखा सिंगार आरोखि ना बिथांजोआ फैगोन इलिसा बर' बे जायगायाव नुजाफैगोन नैबे फैगोन मोनानियावनो आरोखि ना दा मोनायावनो फैगासिनो दङ इलिसा बर'आ दा बिनि थाखायनो आंनिफ्रायबो नोंथांमोनखौ खावलायहरबाय जाहाथे नोंथांमोना बे प्रग्रामाव फैनानै गाजा गोमजा लेंहर फैनानै बे प्रग्रामखौहाय मोजाङै जाफुंहोफैयो आरोखि ना मदद होफैयो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बे आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरबाय दा आङो भिडिअखौ देखायलांनि रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो दङबा नोंथांमोना नायलां माने बे जायगाया मा गामि ओमफ्राय आलासिया सोर सोर फैगोन नोंथांमोननि सिगाङाव आङो सोंनानै देखायगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं देखायलांनि माने दिनैनि बे प्रग्रामनि पारपसआ मा नोंथाङा एसे फोरमायदो दिनै जोंना आङो बिसेसकै आइ लाभ बड' इउटुबार चेनेलनिसिम साबायखर बावबाय जे दिनै जोंनि नैजे 16थि जिथु बैसागु फोरबो बे फोरबोआव जोङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय प्रत्येक जनजातिनिफ्राय हांख्राय हरनाय जायोदि बिसेसकै जोंनि नैबे सिलगागिरि गामिनि अर्थात खैलागाव बेयाव जोंहा मोनसे हारिमुवारि मोनसे फांसन जानो थांगासिनो दङ दिनै 14 तारिख 26 बाहाय जोङो बयखौबो लैहोर फैनो थाखाय हांख्राय हरनायजों लोगोसे जोंहा नैबे जिहेतु दिनै मोनाबिलि देंखो बिलियाव जोंहा इलिसा बर'आ बयनिख्रुइबो बर'नि साबसिन हामसिन गायक एबा खनगिरि बिथाङा जोंनियाव सौफैगोन ओंखायनो बिनि जिहेतु खननाय आरो देंखोनि रोजाबगिरिखौ बयबो जाहाथे मेहेरगोनां खाबुखौ लाफैयो थ' बेखौनो आङो नैबे आइ लाभ बड' चेनेलनि सिगाङाव फोरमायबाय जाहाथे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा गोसो खुसियै रंजा बाजा मेथाइबो खननो हागोन रायजोआ आरो लोगोसे मोसानोबो हागोन बिनि गेजेरजोंनो जोङो फोरमायनाया बेनोदि जाहाथे जोंनि नैबे सिलगागिरि गामिनि 16थि बैसागु फोरबोखौ लैहोर फैनानै गाजा गोमजायै जाफुंसार होनो नैबे आइ लाभ बड' चेनेलनि गेजेरजों खावलायनाय थाबाय गोजोन्थों सोरखौबा लाहोफै उन्दैफोरनि खारनाय बारनाय गासिबो दे प्रग्रामा खैथानिफ्राय जागायगोन ओरैनो खैथायाव जागायगोन ओमफ्राय खैथायाव जोबगोन ओरैनोथ' जोंना प्रग्रामा सेमोनबो जेरैबायदि खुंदों एग्लायबो गाजा गोमजायै जों खुंनो हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जाहैबाय जोंना दहाय फुंनिफ्राय 8 बाजिनिफ्राय जागायनानै जोङो मोनानि 12 बाजिसिमहालागै थांगोन जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंना खनगिरि हिसाबै जाहैबाय जोंना इलिसा बर'आनो जाहैबाय बयनिख्रुइबो साबसिन हामसिन देंखोगिरि आरो जोंहा गाहाय आलासि हिसाबै बे बेखेवनाय हिसाबै हाबाफारियाव बेखेवनायाव जों लेंहरदों जोंनि 13 नं समस्तिनिनो MCLA सार सुखर सिं आरो बेजों लोगोसे जोंनि खाथियावनो थाखानाय एक्स EM सावरायग्रा बेबो आगायनिफ्रायनो आग फाग बाहागो लाबोबाय थाग्रा बेखौबो जों हांख्रायहरदों बेजों लोगोसे बायदि दंबावो आरो चेयारमेन अनेक थाबाय आरो जिखुनु लकेल जेन्टेलमेन एरियानि इन्टेलेक्सुयेल फैजोबगोन आरो आं बेखौनो बे आइ लाभ बड'लेण्ड चेनेलनि गेजेरजों हांख्रायहरनो लुबैदों दि जाहाथे नोंथांमोना खारनानै सोनो नाङा दे बाहायनो सोदो लाना थांदो
दाख्लैसो फैदों होहब दासो समायदों बिजिखौ सोखांनानै दिन्दां लाना खालामदे नङाबा सोरनाबा गनोबो हागौ बिजिया खौथि दङ जोंनावहाय आयु फाग्लालै सुबाय थायो 1 2 3 होननानै सुबा फाग्ला दे अरजाला जायखिया महिलाफोरनि खेला नालाय लागाव दे नै दङ मोजांसो सेलायलायनो नाङा बिजियाव खुन्दुं सोनाय ओइ खारलां देखायलां बिजिखौ गारनाङा सेराव सासे आखाइ जाबाय दिनै माबा लाफादो खुबैला जों दानिया खेलाखौ होनो आखायाव लादों ग्रुप C